हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ जानो दा मा होनो बेलासि समनि मा होनो बार जाफैदों आरो ना ओइ अमासिखौ थांबाय जों ज' फैदोंमोन साथामजों बेसर नायफैदोंमोन नै बेसरा बिबार बारगाबाय फुसिगोन मागो बायबानो नै लोगोफोर बे थावखौ आं सामफ्रामबो फुनबाय थायो बे थावनि मुङा जादों थाम्बा वान्डार हेयार अइल बेयो जाबाय मेन्सर कम्पानिनि आयुर्वेदिक थाव बे थावखौ फुनोब्ला जायफोर खानाय गुसुं बेफोरो गोलाव खालामनो हागोन आरो खानाय मोननाया मोनगागोन आरो खानाय गनाया गगागोन बेयाव मुलिफ्रा होनाय दङ ब्रिंगास मास्टार अइल थिल अइल बायदि बायदि दा आङो नोंथांमोननो फुननानै दिन्थिनोसै नोंथांमोनाबो बायनानै फुननो हागोन बेखौ फ्लिपकार्ट एमाजनाव मोननाय जायो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नै जा बिथाङा फैसाफोरखौ नागिरदों आरोना नै जोंहा आबैखौ फैसा दं खोमसि बिथाङा फैसाफोरखौ दा हादों नाया फिसिदो बानायनाया जारलासो जागोन ना 500ल'सो नै गोबावबोगोन नै बिनिफ्राय गोबावबोगोन लोगोफोर जोङो दा नै जों खिना फैसा हनै फैबाय मोनबाय गांबा फिसे जाहैनोसै होनबा सिंग्रा जाबावो सादोर बांसिन ना मा होनो लाबोबाय आरोना नै दे लुदो नै जोंहा फिसाखौ दखानाव फैनानै सिंग्रा जाफैलायबाय मा होनो खुगुनिबो जाबाय फैसा बख'दोंमोन बख'नायालाय बारा बुरजा नङा मानसिफोरनिसो मानसिफोर हरनाय गावनियानो हागोन ने लाबोबावबाय नै खेला दाय जागोन बेखौ दा आं बेखौ ओरैनो जापान सिंग्रा दङ खुगुनि दं जा खावलायबाय सारानि जा माथो मोनजानाय बुस्थुखौ जा नै फिसाखौ बाजार बेरायदों आरोखि मा लाखो नै जा ब्रस फैदों लादों तेल संसारनि माल लादों ओरैजाय नै अफबलायनाय मा बायगासिनो नै आलु आरि बायनो नागिरदों मा बायनो नागिरदों सामब्राम फानलु ओमफ्राय नोंहालाय मानि सामब्राम लानो